बर' बाप्टिस्ट कन्भेन्सन बिबिसिनि लाइमोन बिफाननि बानजायनायाव दिनै फेग्रा मुवा जानाय लोंनायनि हेंथायै हानजा सुरदों। उदालगुरि जिल्लानि उदालगुरि नलबारि गेलेग्रा फोथारनिफ्राय उदालगुरि सोहोरनि मुंख्लं खाम्फा आरो गलमा सकसिम फेग्रा मुवा बेसाद सोबनाय जानाय लोंनायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय सांग्रांथि हानजा सुरदों। फेग्रा मुवा बाहायनाय आरो हानजा सुरनायनि सोमोन्दै सामलायगिरिया खौरां बिजोंनि गेजेरजों मा फोरमायहरदों फै जों मिथिनानै लानि। बे हानजा सुरनायखौ लादों जोङो अर्गानाइज खालामदों बर' बाप्टिस्ट कन्भेन्सननि इयुथ डिपार्टमेन्टनिफ्राय आरो थांखिया बेनो जादों जे जोंनि समाजाव जोंनि हारिफोरनि गेजेराव जोंनि रायजोआव ओनसोलाव जितु ड्राग एडिक्ट लोंनाय जानाय फेनाय मुवाफोर बाहायनाय बे सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेराव गोबां बांलांदों जायनि जाहोनाव गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा आद्रि जादों जोंनि समाजा आद्रि जादों आरो न'खरफ्रा आद्रि जालांदों थाखा फैसा जोबस्रांलांदों देहाफ्रा आद्रि जादों आरो गोबांनि जिउआव जि फरायनाय बे फरायनायखौ थाथ'नो गोनां जादों आरो जों नुनो मोन्दों जे जोंनि ओनसोलफ्राव गोबां सेंग्रा बैसोआवनो सिख्ला बैसोआवनो थैलांनायखौबो जों नुनो मोन्दों आरो बिनि परिबेसनियाव बांनायखाय जोङो बे ड्राग एडिक्ट बा ड्राग एबिउस बेखौ होबथानायनि मोनसे राहा लानो कारणे दिनैनि बे हान्थि सुरनायखौ लानाय जादों। बेनि अनगायैबो निउ पलिसि इडुकेसननि सायाव मा बुंनो सानो फरायसाफोरनि सायाव बेनो जे जोंनि सरकारनि जि पलिसि बेबायदि होसोनो थांनायाव सरकारनि बायदि जिथुनाखि नियम निति बेखौ होसोनो थांनायाव जों नुनो मोन्दों जे सरकारनि गासैबो साननायफ्रा मोजाङानो खिन्थु जोंनि जि सोलिनाय जोंनि मावनाय बा जोंनि सरकारनि पलिसिजों खारफानाय बे जोंहा सेंग्रा सिख्लाफोरा हायाखै आरो बिनि आन्दोआवनो जाबाय जे जानाय लोंनाय आरो जोंनि जि वर्ल्डलि जि कालचार बे बांबोदों सोनाबानि जि कालचार बे फैदों बेवहाय बेनिखायनो जोंनि सोलोंथाइयाबो उनफिनलांबाय थादों। बेफोरखौ होबथानायनि माबायदि राहा लादों? बेफोरखौ होबथानायनि राहाया बेनो जोङो सोलोंथाइनि बिथिङाव गोबां गिर्जाफोराव जोंनि ओनसोलफोराव जोंनि मिटिंफोराव इयुथ डिपार्टमेन्ट क्लासफोराव जोङो फोरोंनाय जादों आरो जोङो बिथांमोनखौ थुलुंगा होनाय जादों आरो नैबेबो मोनसे जे जानाय लोंनाय बा ड्राग एडिक्टनि गेजेरजों जोंनि सोलोंथाइया उनफिनलांदों बेखौ होबथानायनि थाखाय नैबेबायदि प्रसेसखौ जोङो हान्थिनायखौ जोङो लानाय जादों। जोंनि ओनसोलावहाय मोनसे ड्राग्स फ्रि जन जों बिदिहाय जों हास्थायदों मानो होनबा दा जों मोननो हादों आथिखालावहा जे ड्राग्सफ्रा बांलांबाय थादों लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा निसा मुवा बाहायनानै आद्रि जालांबाय थादों मालाबा ओरैबायदि नुदों आंखि गावनि जिउखौ नस्थ' खालामनाय नुनो मोन्दों ओंखायनो बेबायदि जेन जाथायफ्रा जेन जाया जोंनि गेजेराव जेन मोनसे फ्रि जन जेन जायो बे ड्राग्सनि बिखयहा बिदि जोङो सिन्था खालामनो बेखायनो बेखौहाय जों लानाय जादों। लाइमोनफोरनि सायाव सोलोंथाइनि बागै मा बुंनो सानदों? जों मोननो हाबाय दाबो एसे बावैसो जों एवारनेस प्रग्रामबो होबाय जेरावहा लाइमोनफ्रा दा मिथिनो मोन्दों जे बेयो माबायदि खहा खालामो बे जोंनि समाजखौ माबायदि खालामो बे ड्राग्सआ जोंनि जिउखौ माबायदि आद्रि खालामो बेनि सोमोन्दै जों मिथिनो हादों आरो बिदि जों जोंनि लाइमोनफोरखौहाय बिदि सांग्रांथि जों होबाय थादों। आरो नुनो मोननाय जादों दि आथिखालाव गोबां लाइमोनफ्रा गारि सालायनायनि लोगोसे गावनि जिउखौ खहा खालामनायखौ नुनो मोन्दों बेनि सायाव मा बुंनो सानो? औ दा बेफोर जाहैबाय बिदि रोंगौथि गैयैखायनो बा सांग्रांथि बिदि मोनैखायनो बा मोनब्लाबो नाजावैखायनो बिदि जाथायफ्रा जाबाय थादों बिदि बाइक सालायनायफ्रावहाय बिदिहाय ड्राग्सफोरखौ बाहायनानैहाय निसा मुवा बाहायनानैहाय बिदिहाय गावखौनो कन्ट्रल खालामनो हायैनि जाहोनावहाय बिदिहाय नस्थ' जानाय गुबुनखौबो नस्थ' खालामनाय बिदिहाय जों दायो जोंनि ओनसोलफ्राव नुनो मोन्दों। जों दिनै बर' बाप्टिस्ट कन्भेन्सननि लाइमोन बिफाननि गेजेरजों जों बे उदालगुरि टाउनावहा जोंनि मण्डलि आरो समाजफोरनि मोनसे सांग्रांथिनि थाखाय बिसेसै ड्राग्स बाहायनाय आरो फेग्रा मुवा बाहायनायनि सोमोन्दै जोंनि समाजाव सांग्रांथि लाबोनो थाखाय बे मोनसे ड्राग्स आरो बेबायदि एलकहलनि सोमोन्दै एवारनेसनि बे फारिलाइखौ लानाय जाबाय आरो जों दा एसे सिगाङावहा बे उदालगुरि डायमन्ड इंलिश स्कुलनि खाथियाव थानाय बे नलबारिनि फोथारनिफ्राय जों जागायजेनबाय आरो जों दायो नैबे उदालगुरि लामाजों जों थाबायगासिनो दङ आरो जों बेनि गेजेरजों जों बेबायदि मोनसे हान्जा सुरनायनि गेजेरजों जोंनि मण्डलिफोराव आरो बिसेसकै समाजाव आरो नैबे जोंनि उदालगुरि ओनसोलाव बे जिल्लायाव मोनसे ड्राग्स बाहायनायनि हेंथायै आरो बे फेग्रा मुवाफोर जेरै जौ सेरेब बेबायदिनो रम हुइस्कि गान्जा भां आरो बेबायदि सिगारेट सादा बेबायदि बाहायनाय बेफोरनि हेंथायै जों मोनसे गोख्रों मोनसे बेबायदि रादाबखौ हरनो नागिरदों जाहाथे बेनि गेजेरजों जोंनि समाजाव थानाय बिसेसकै सेंग्रा सिख्लाफोरा आरो बिमा बिफाफोरा आरो आनखि उन्दै गथ'फोरा
गासिबो जाहाथे बे फेग्रा मुवा बाहायनायनिफ्राय बिसेसकि ड्राग्स बाहायनाय आरो बिदि फेग्रा मुवा बाहायनाय लोंनाय बेफोरनिफ्राय जाहाथे गोजानाव थायो आरो जोंनि मोनसे समाजाव जोंनि मण्डलिफ्राव मोनसे गोख्रों गासै बिथिङाव जौगानाय मोनसे समाज बा मण्डलिखौ जाहाथे दाफुंनो हायो बे मोनसे गोख्रों मेसेजखौ जों दिनैनि बे प्रसेसनि गेजेरजों जोंनि रायजो राजाफोरनो जों बुंनो सानदों बा फाथायदों